बिटिसिआव जागायदों राजखान्थिनि दुंहाव बार। जिगुनं सिडली बियाबाव राजखान्थियारि दुंहाव। आसाम आयेन आफाद बिसायख'थिनि दुंहाव। प्रमद बर'नि बारग' OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ Bpfआव खान्थि बायदियै हेफाजाब होबाय। सांग्रां ब्रह्मनि दोलोआ Bpfआव हेफाजाब होबाय। सिडली बियाबाव बिजाथि महरै गसंनो थियारि। बिटिसिआव जागायबाय बिसायख'थिनि दुंहाव बार। फैगौ आसाम आयेन आफादनि बिसायख'थिखौ लानानै जागायबाय राजखान्थियारि सांग्रांथि Bpf दोलोनि। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जागायदों दोलो बास्लायनाय, दोलोआव हेफाजाब होनायनि राजखान्थि। जिगुनं सिडली बियाबाव जागायदों राजखान्थियारि दुंहाव बार। बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सरकारनि बारग' OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ Bpf दोलोआव खान्थि बायदियै हेफाजाब होबाय। डक्टर सांग्रां ब्रह्म दैदेननाय दोलोआ दिनै सिडली बियाबनि रुनिखाता नब्लाङाव Bpf दोलोआव खान्थि बायदियै जयनिं जायो। मख'जाथावना दि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय टिकेट नागिरदोंमोन। नाथाय टिकेट मोनैनि थाखाय UPPL दोलोखौ नागारदोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्मआ। प्रमद बर' सरकारनि फेलेंथिनि सायाव बोदलाबाय Bpfआव हेफाजाब होनाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ। सरकारनि मोनसे बिराद गोथौ फाराव हाबनानै दङ। नाथाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लोगो हमनानै जेब्ला बुजिनो हाबाय, जेब्ला रायलायनाय माने एक्सन खामानि जायो। खोथाखौ खम बुंनो हागौ, नाथाय जेब्ला रायलायगोन बे खामानिया जागोन। दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय Bpf दोलोआव सांग्रां ब्रह्मजों लोगोसे 193निबो गोबां मददगिरिफोरखौ लोगोआव लानानै Bpf दोलोआव हेफाजाब होयो सांग्रां ब्रह्मआ। चिरां जिल्ला Bpfनि आफादगिरि आरो MCLA जेम्स बसुमतारी बिथाङा सांग्रां ब्रह्मनि हान्जाखौ बरायना लायो आरो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बियो मैखोम गोहोम गोग्लैगोन होननानै बिजाथाय फोरमायो। खिन्थु UPPLआनो 193 बे दिनै जोंजों जयनिं जाबाय आरो आङो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै बिथांमोनखौ ब्लक आरो डिस्ट्रिक्ट जायहा जि जयगथा दङ बेबायदियै प्राइमारिफ्राव जोङो बिसोरखौ सोनानै लागोन, खामानि मावहोगोन। फारसेथिं Bpfनि लोगो आफादगिरि सुद्द कुमार बसुमतारी बिथाङा डक्टर सांग्रां ब्रह्मनि दोलोखौ Bpf दोलोआव बरायना लाना गोनां बिजाथाय फोरमायोदि दोलोआ टिकेट होयोब्ला जिगुनं सिडली बियाबाव बिजाथि महरै गसंनो थियारि होननानै फोरमायो सुद्द कुमार बसुमतारीया। थांनाय बाइ इलेक्शनाव जिहेतु आङो गेलेबाय आरो नोंसोर बयबो मिथिगौ, रायजोफ्रा मिथिगौ, रुलिं गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव बाइ इलेक्शनाव गेलेनाया बहुत माने समस्यानि बिसय। थेवबो भटारफोरखौ इन्टेक लाखिनो थाखाय गेलेदों आरो बे ग्राउन्डखौ नायोबानो रेगुलार जिथु दा एसेम्बलि इलेक्शन जागोन निस्सय गेलेनो मोननांगोन। चिरांनिफ्राय निजेम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।